एकदम हिट धमाका खिखानोसै ना हिनजाव गोदानखौनो गावनोसै हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जायगाया जिखुनु मोननै जानानै दं आरोना दाबो डिसाइड जायाखै बबेयाव थांगोन खिन्थु आं नोंसोरनो खिथाथ'ला दाहाय जेब्ला फाइनाल जायो अब्ला खिथानोसै आरोना जोंखौ लेंहरग्रोदोंल' आरोना बे आबौ सानैया ओमफ्रायो दिनै बेचेलर पार्टि दं आरोना लोगोफोर आंनि नङा सासे आब' आरो माने असे बिब' नङाबाबो असे बिब' बायदियानो आरोना बे आब'आ माने हाबा जासिगोन जानुवारियावहाय बेनि थाखायनो जों बेनो माने फिसा माने सारप्राइज होनो नागिरदों आरोना केक टेक हानानै मानानै आरो ओमफ्राय खिन्थु जोंखौ बिदि केक टेक बानायदों होननानै बे मिथिथ'वाखै दाबो दाहाय जोङो केकखौबो लांफानोसै एबार मिथिसिगोन आरोना बियो आब'आ भिडिअ लानो बावो आरोना आङो माने गेजेर गेजेरावहाय ओमफ्राय अब्लासो मानसिफ्रा बुङो है नोंथ' ब्लग लादोंमोन माथो भिडिअखौनो लायासै मायासै होनबासो आया बिदि सानो आरोना आङो ओरैबायदि आरो ओरैजाय मानसिफोर लोगो मोनबाथाय रायलायनायाथ' आंना ओरैबायदि रायलायखायो नालाय ओमफ्राय जिखुनु जाया दा बिसोरो सफैबायानो आं ओंखारलांग्रोनोसै लोगोफोर दा बबाव थांनाय जामारो बेखौ नोंसोरनो आं दसे थानानै खिथागासिनो दं आरोना गोजावखो केक लानायबाथाय बिराद खस्थ' जोंना पार्टिया मानासाव जामारबाय आरो मोननैमोन साननाया मोनसेया भुटानाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय मोनसे मानासाव मोन दा फाइनालि जोङो मानासाव फैमारबाय आरो भुटान लांनो नागिरदोंमोन जोंखौ लेट सहैनायनि थाखाय दा जोङो मानासावनो फैमारनो मोनबाय दा थाबोनोसै आरो सौफैबाय आयौ हा लानायखाय बिराद माजों गारि फावसोनाया जोङो थांगासिनो जोङो मानास थांनो लामा मोननायावनो गनेश बाबा लोगो मोनगोरबाय जोंहा हारसिं औ फैले खालि दांहैबावसोमोन दुखु मोनोहाय आं जों सफैबाय मानासावहाय फाइनालि जोंखौ लाबोग्राया नाहरलाय आबसुमा गारि सालायना लाबोग्राया किफोर जि मोजां लाबोदोंना हरदो लाबोग्राया लांना हरलाय उनै पिक' फैदो मासि लाखिलै आयै नै एसे गां फुवारबानो जायोमोन आयौ जाफ्रा दङ आं खमला लाबो नुमारा बैलाय नै मोननैल'सो मोननैल' नङा माथो दंबावो दां खिथुनाव बिराद मोननैल'सो बिदिनो थांलाय लांबाय बैयाव जमा जोब बैसोलाय बैलाय जों बिराद अनेक माबा माबि नुबाय दिनै हाबा खिन्थु जों गाबोन फुङावसो हाबगोन बेयाव एलिफेन्ट नुबावदोंमोन बोरै जायो गोथैबायसो दहायबो नुबोखादोंमोन जोङो ओमफ्राय नै हाग्रानि बोरैथाय केमेरायाव फैयासै थाखुमाबायसो अहा खिन्थु आं सानजों आराम दं नै बिस्रा एसेथ' गां फुवारदोहाय ए हनै नुहुराखैथाय बैयाव नै आसोला माबा गान्दा नङा बे ना मैदेर बैयो नै ग्रिन भिउ रिजर्टआव दसे हाबफैबाय बेवहाय रुम दंना गैया नायनोसै उन्दैफोरखौ लानानै थाबैनो मोजां जागोन बेयाव फेमिलिफोरखौ लानानै फैनो मोजां जागोन आरो बेवहाय गेलेग्रा दंजोबो ना जोङो बे रुमावनो थामारनोसै मा होनोमोनलाय ग्रिन भिउ रिजर्ट बेयाव थामारसै आरो जोङो नै रुमखौ एसे नायनो देखायनाय आङो एसे देखायनाय फै रुमखौ रुमा गिफ्टआ एकदम बरिया आं साबदोंबायदां रिल्स बानायगासिनो दङ फ्रेस जागोनसै जोङो दा ग्रिन itu kali green oh biyo green job bi homestay ni malika bini bra ay de A few moments later ya dele khangbai ओमफ्राय गासिबो रेडि जाजोब्बाय आरोना एबाराव जोङो केक हानोसै ब्राइडखौ दाबो देखायाखैना आं नोंसोरनो ब्राइडखौ देखायनोसै आरोना दसे थानानै बिदिनो ब्लेकजोंमोन टिमा खिन्थु ब्लेक ड्रेसखौनो लाबोजोबासै आरो लोगोफ्राबो गैया सफैयासै आरोना माखासे गोजानद्रायखाय नै मा लाना फैखो आब' जा ब्लेकमोन खिन्थु ब्लेक ड्रेसखौबो ओइ लाबोआखै ओमफ्राय नै बेनो आरोना ब्राइड गोजांनायासो ब्राइड टु बिया बेनोमोन
आब' सोदोम आंनि ब्लगावथ' बिराद मानसिफ्रा नुबाय थाखायोना ओमफ्राय सोर आब' सोदोमनि हाबाखौ जानो लिंहरद' थारिखखौ आब' जायो फैबानो जाबाय डेटखौ खिथादो थारिखखौ खिथादो माबा बिसुराइनि बयबो फ्रेन्डसफ्रा गासिबो आंनि हाबायाव बयबो इनभाइटेड वेलकाम हाबाया जाहैबाय 23 जानुवारि जाबाय दे निउ इयार जाखांनानै हाबा बयबो फैलायबानो जाबाय नै केकआ बेयावनो दङ केकखौ जों एबार हानोसै रुम सिङाव हासिना बाहेरायाव बिराद गुसु खानाय न'खौ लादों बियो नै बिराद देलायनाय लाबोनो रोंगौलै बे आब'आ राइडारा ओइ दे गानहोदो एबारसो समायसिगोन दा फैद' गानहोफै माबा फैद' हाय हाय ये कैसे हो गया ये सेफ्टी पिन है कि नहीं वाओ सेफ्टी पिन तो नहीं है मेरे पास तुम्हारे पास है कि नहीं सेफ्टी पिन चल हेलो दे सेफ्टी पिन गैयानो नै बेनो जोंनि टीम ब्लेकखौ ब्लेक लाबोयैया आव खमलाखा नोंनो जोंनि आयु सेस नुदों बेखौलाय अनलाइनाव सफैयाखै नोबो जानो दे मालाय अनलाइनाव सफैबावाखैनो जोंना अफलाइनसो ओमफ्राय वाव नै वाव समायबायथ' बिरादनो मानसिखौ दसे चाइनिस बायदिसो नुखायो ओमफ्राय ड्रेसजों जाबजों थानो हागौलै बेनाव जोंहा आयौ एन्ट्रि मारिनाया देन्जारलै बियो नोरैजा जालागासिनो नायदो बे आब' खमलानि एक्टिंखौ नायै नायनो जा मिनिबाय थानांगौ आरो गोजां बोथोराव स्टाइल मारिनो नागिरबाबो जाया आरोना माने स्टाइलनि थाखाय ओमफ्राय गोलोम बोथोराव बिदै गनायनि थाखाय माने जेबो मेकआप दाफबनो जेबो जाखाया आरोना आंहाथ' जेरैबाबो जाखायाखा गोजांनायखौबो आं सहायनो हाया गोलोमनायखौबो आं सहायनो हाया नोंनो मा नांगौ आं जास्ट फेब्रुवारिखौल' मोजां मोनो फेब्रुवारि मान्थखौ एसे गोजाङा गोलोमाखौ मोजां मोनो नै बिनि हाबा जाखांनानै बिनि बार्थडे जानांगौ आरो आब'नि वाव बिराद पार्टि आरो दा बेयाव थाजोबो जों रुमा बिराद बरियाखा कुइन दा जोंनि मोनानिफ्राय आं लाजिनो ओंखारो बेखौ गानबा गाननोसै वाव हेरेन बायदि आब' गाहायजोंसो थांनांगौ दा गाननाया जाबायमोन पता नहीं ऐसा नहीं है ऐसा कैसे पहनेगा तुम क्या है गिर जाएगा ना थाबायसो समायबायथ' दे लाजियो बेखौ थोद लाजिना ओमफ्राय सख्रि गान मोसायो मा मोसानो रेडि दे रिल्स बानायगासिनो दङ जाबाय जेबो नामबो लिराखै लिरनो थिनदोंमोन आं खिन्थु बिराद गोजाननिफ्राय लाबोनायखायनो एसे दोलाबोबाय आरोना ओमफ्राय बेयाव एसे नाम लिरनो थिनदोंमोन ओमफ्राय सिम्पोल जाबाय आरो जेबो नङा दे दाबो हानोसै न' सिंनि रिल्सआ जोबनानै दा बाहेरायाव फैलायबाय आरोना बेयावबो बाहेरायाव माखासे रिल्स लानो थाखाय माबा माबि बुस्थु लानानै फैदों आरोना जोङो ओमफ्राय केकखौबो बाहेरायावनो हागोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो जोङो न' सिङावहाय बारा इन्ट्रेस्ट मोनाखै एबार बाहेरायावहाय माबानोसै आरोना एबार एकदम हिट दामाका केक हानोसै ना आयु बोरै जाखो खिथुना एकदम मा मा गान शट ओरैबायदि मा होनो पिस्तल गावनोसै पिस्तल हिनजाव गोदानखौनो गावनोसै पुरा हिट ना माबा जायगायाबो एबा हिनजाव गोदाननि एन्ट्रि जासिगोन दा हिनजाव गोदाननि एन्ट्रि दा नायबाय थादो लोगोफोर माबायदि एन्ट्रि खालामनानै फैयो मा जायगायाव बिराद इन्ट्रेस्ट ना हिट ना ओमफ्राय ओरै साइडआव बन फायार मोनलायलायनानै आरो माथो नांबावगौ वाव खालामनांगौ बिसोर एवबावगोन गोथां गुस्ला लाबोना बिसोरथ' वाव दे माबानोसै बोरो फंबायालाय केकजों लोगोसे नैबेफोरखौबो एसे बे आब'नो सारप्राइज होनो नागिरबाय आरोना जोङो ओमफ्रायो एथ' खस्थ' गोजाननिफ्राय लाबोनानै जुदि भिडिअ खालामाबा माथो लाब होननानै जोङो एसे रिल्सफोरबो बानायबाय आरोना आरो हिन्जावफोरनालाय बेनोसै रिल्स फट' बेफोरखौ मोनबानो बिराद गोजोननाय मोनो आरोना जों दसे बे आब'खौबो स्पेसियेल फिल खालामहोनोसै हाबानि सिगां एसे रंजाथोंसै होननानै बे आब'मोन सानै ओमफ्राय आं जों बिदि प्लेनिंखौ खालामदों आरोना ओमफ्राय बे आब' सासेया सोलाबनाय नंलानो बेनिफ्राय बेनि थाखायनो थाब लाग्रोनाय जादों ओमफ्राय माखासे मानसिखौबो लेंबावदोंमोन बिसोर फैनो हायासै जिखुनु बे आब'आबो उनाव गाव होफिनगोन होन्दों आरो बयनोबो ज' खिन्थु नैबे जों साथामजों होग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोंनि एसे इन्जय लानायखौहाय
आरोना केकखौहाय दे हादो दे र'लै आंबो र'जायाखै थाबाय जादो जादो दे हारसिं जादो आव गोथाव नामा केकआ इदि थिगोनहाय माने गोजांनायजों थानो हाला मानसिफ्रा अदरज जाबायना जल्दि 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 होनबाय थाबाय आंबो हाला हिलखौ जाबाय दा माबायदि मोनगासिनो दं थ' लेट्स गो दा बिसोरनोबो एसे हरसै जाजानोसै ना बिसोरनोबो खावसैनोसै जोङो गासिबो केक टेक हाखांनानै नै अमा सावनानै दसे जानोसै बेनि उनावहाय ओंखाम जानोसै आरोना आं खिन्थु बेखौ ना जों वाव रिजर्टआव होननाया बेयावसो खालामगौमोन आं ए वाव रिजर्टआवथ' साइस नुगौमोनथ' बेखौहाय खिन्थु आं माबा लेबु जानो लुबैदों लेबु दङ ओंखाम जाखांबाय लोगोफोर दा जोङो उन्दुनोसै आरोना माने गाबोन फुङावनो सिखारनानै जोङो जंगल साफारि खालामगोन बेखौबो नोंसोरनो देखायनोसै आरोना गाबोनहाय खाफालाव दंना गैया मा मा जिब जुनार नुगोन ओरैनोथ' जोङो दिनै फैनाय लोगो लोगोनो लामायावबो बाबा गणेशखौ लोगो मोनखादोंमोन आरो फैनानैबो लोगो मोनफैदों आरो दाउराइखौबो नुदों जोङो ओमफ्राय बे मा हाग्रानि मैसो आरोना मिथुन बेखौबो नुखादों आरोना जोङो ओमफ्राय गाबोन थेवब्लाबो सिङाव हाबनानै नायबावनोसै मा मा नुनाय जायो जिखुनु जाया दिनैना बेखिनियानोसै आरोना बिराद इन्जय खालामबाय जोङो गोजांब्लाबो एकदम मा होनोमोनलाय इन्जय खालामनायखौ बन्द' खालामथारासै आरो लोगोफोर